बयखौबो खुलुमहरबाय। खन्थाइगिरि जथुम लोगोसे 24थि हादान थुनलाइयारि जखनथाइ बे मेलखौ सामलायलांनाय मानगोनां सामलायगिरि, बे मेलखौ बानजायनानै होनाय सालबारि फरायसालिमानि IQAC, बेवहायनो जिरायफैनो हानाय नैबे सिरियाव बे फरायसालिमानिनो आं फोरोंजाबोनो मोननाय गोरायुं आंनिनो फोरोंगुरु जगत बसुमतारी सार, बेवहायनो बाहागो लानो हानाय बे फरायसालिमानिनो लेङाइ आफादगिरि डक्टर दुलेन बसुमतारी सार, बेवहायनो बाहागो लानो हानाय बे फरायसालिमानिनो गासै आयदानि बिबुंगोरा सार नोंथांमोन, गुबुन गुबुन थुनलाइयारि गौथुमनिफ्राय नुजाथिफैनो हानाय मानगोनां खन्थाइगिरि नोंथांमोन, बे फरायसालिमानिनो अनजालि फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोन, आं आंनि खन्थाइखौ फरायनो सिगांबाय। खन्थाइनि मुङा जाबाय नों फैफिनदो आफा नों फैफिनदो। हे आफा बर'नि बिफा नों बड'फा, हे आफा बर'नि बिफा नों बड'फा, मिथिगौ नों मिथिगौ आफा नों मिथिथारगौ। दिनै लामा गंसे फोथार मोनसे, दिनै लामा गंसे फोथार मोनसे, होलांनाय मोन्थोर नोंनि खौसे गारांनि हारि थामोन्थानि समनि हाबाफारि मावदों लारि लारि गावबागाव फारि फारि, जुजिथाबदों बयबो जिउखौ दैदेननो, जुजिथाबदों बयबो जिउखौ दैदेननो, न'खर गंसे दानो गावनि आथिङाव गसंथानो। हे आफा बर'नि बिफा नों बड'फा हनै हनै नायहर आफा राजखान्थिनि आमोलाव बिदा फंबायनि न'खराव खबजा गैयै गंनै दरजा साबि तालानि मुखा, बेयो जोबोद गोरा गोरा। दैदेनगिरि दङ जोंहा प्रमद आरो हाग्रामा, राजखान्थिगिरि बिसोर साफा साफा, बाथ्राफोरनि खुगा गादिनि राजा, सिंह बोरायनि नेरलायनाय, मैसो बेहेरानि गं एरथिंनाय, मा खोनासंनो बिसोरनि सोंखारिलायनाय। फैबाय थानाय BTC इलेक्सनखौ लाना ससियेल मिडिया नुजाथिदों गुरब्ला सानफ्रोमबो जायो हांगामा, जोबनो गैयै एना एनि खौसे जानो हायै राजखान्थियाव बिसोरनि, जोबनो गैयै एना एनि खौसे जानो हायै राजखान्थियाव बिसोरनि। खाफैदो नों आफा बान्दो खौसेनि, मिनिनाय होफैदो बयनिबो गोसोआव जोंनि। हे आफा बर'नि बिफा, हे आफा बर'नि बिफा नों बड'फा, बेखायनो नों फैफिनदो आफा नों फैफिनदो। गोजोन्थों।